इसोरखौ हामबाय होनदों जोंनो लागै बाथ्रा सावरायज्लायनो मोजां सम होबावनायनि थाखाय। फै जों दिनै जिसयानि लिरनाय 53 बालाबनिफ्राय जों फरायगोन। जिसयानि बिजाब 53 बालाब 4, 5 आरो 6 सिरि। आइजाया चेप्टार 53 नि 4, 5 आरो 6 भार्सेसखौ जों फरायगोन। जों बरै फरायनो। गमामा बेनो जोंनि रगफोरखौ दिखांनानै लादों आरो जोंनि दुखुखौ बानस'बाय। अब्लाबो जोङो सानबाय बियो रगजों खोख्लैजानाय, इसोरजों बुजानाय आरो बाग्रायजानाय होननानै। नाथाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय। जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। जोङो बयबो मेन्दानि समान आन्दायबाय, जोङो साफ्रोमबो गाव गावनि लामाथिङै गिदिंबाय। नाथाय फोरबुआ जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय। इसोरा आशीर्वाद खालामथों। जेब्ला जोङो बाइबेलनि बाथ्रा सावरायो, जोङो सादारन मानसिनि लिरनाय लेखा एबा मानसिनि बुंनाय बाथ्रानि बाथ्रा जोङो सावरायनाय जाया। नाथाय इसोरनि गोसोआ बे बाइक' एबा बे बाइबेलनि लिरनायाव हाबनानै दङ। थारैनो जोङो संसारनि लेखाफोरखौ फरायोब्ला एबा स्कुल कलेजनि लेखाफोरखौ फरायोब्ला जों गावनो गाव बुजि मोनो, नङासै? आरो बेबायदि नङा जे जोङो लेखा लिरगिरिनि गोसोजों जों मोनसे जानांगौ। गोबां सम जों बे लेखा लिरगिरिफोरखौ लोगो मोना एबा लेखा लिरगिरिफोरा सिगां समावनो रुंसारि जाना थाङो। 10 बोसोर, 20 बोसोर एबा 30 बोसोर गाहाम गोजाम लेखाखौ जों फरायनानै जोङो एग्जामफोराव उथ्रिनो हायो, पास जायो, नङासै? नाथाय मानसिनि गोसोनि दुनिया बेबायदि नङा। इसोरजों जेब्ला मानसिया खौसे जानांगौ, बे बाथ्राया जों सादारनाव गुबुन लेखाफोरखौ फरायनानै, इउनिभारसिटि कलेजफ्राव लेखा फरायनानै एग्जामाव उथ्रिनाय, पास जानाय बेबायदिफोर नङा। थारैनो फर एग्जाम्पोल, नोंथाङा बेराम जाब्ला डक्टरनियाव थाङो, नङासै? नोंथांनि मोदोमाव बेराम जाब्लासो डक्टरनियाव थाङो, बेराम जायाब्लाथ' थाङा। बेराम जायाब्ला मानो थांनो, नङासै? नाथाय डक्टरनियाव थांनायनि समाव आङो डक्टरनि बे गोसोजों मोनसे जानांगौ, डक्टरनि हार्टजों कानेक्ट जानांगौ, बेबायदि नङा। आसलते आं एफा डिपलि डक्टरखौ सिनायाबो जानो हागौ, डक्टरनि गोसोखौ मोनथियाबो जानो हागौ। नाथाय डक्टरा लिरना होनाय मुलिफोरखौ, मेडिसिनफोरखौ आङो जायोब्ला, रुलफोरखौ फालिनानै टाइम बायदिहै मेडिसिनफोरखौ मोजाङै ग्रहन खालामोब्ला आंनि बेरामा गागोन, नङासै? नाथाय स्पिरिचुयेल लाइफनि बिसयाव, जोंनि फापनि निमाहानि बिसयाव बेबायदि सादारनहै जोङो लाब्ला जानाय नङा बाथ्राखौ। मानसिया आदम हावानि गेजेरजों जेब्ला फाबाव गोग्लैदों, बै समनिफ्रायनो मा स्पिरिचुयेल सेन्सखौ खोमाना लाबाय। आदम हावाया बे फिथाइखौ जानाय लोगो लोगोनो मा गावसोर जे लेंथिया, बिथांमोना जे नेकेट, बे बाथ्राखौ सेन्सआव फैदों। बेनि सिगाङावबो आदम हावाया लेंथियामोन, नेकेटखामोन। नाथाय आदम हावानि बै लेंथिया अबस्थाया इसोरनि थाखाय समस्या नङामोन। आरो जाय बाथ्राया इसोरनि थाखाय समस्या नङा, प्रब्लेम नङा, बे बाथ्राया दिनै बिथाइखौ जानायनि उनाव आदम हावा एबा मानसि फोलेरनि थाखाय माबायदि समस्या जाना फैखो? मानोना इसोरा मालाबाबो हास्थायाखैमोन जे मानसिनियाव बे मोजां आरो गाज्रिनि स्टेन्डार्डआ फैथों होननानै। स' मानसिया जेब्ला फाबाव गोग्लैबाय, इसोरनि बायक'खौ नाजावनायनि गेजेरावसो फाबाव गोग्लैदों। आरो जों दिनै आदम हावानि फोलेरनि जानायखायनो बाइबेला दिनै जोंखौ मा बुङो? जिसया 1 बाला 4 सिरियाव अपराधनि फोलेर, गाज्रि मावग्राफोर बेबायदि बुंदों। थारैनो गय फिथाइया गय फिथाइखौल' थायगोन, नङासै? आपेल दंफाङा आपेल फिथाइखौल' थायगोन, नङासै? जों जिहेतु फापजों जोनोम जानाय, फापनिनो फोलेर, फापनि बेगर, जोंनि आखल आखुथायाव नेचाराव फाबानो थाबाय थायो। आरो जोंनिफ्राय मोदोमनिफ्राय गनाय, खुगानिफ्राय गनाय मोनसेबो मोजां जानो हाया। दायो गोलोम बोथोर, सामार सिजोन दायो। आं दिल्लीयाव थायो, दिल्लीयाव एखेबारे गरम दायो। न' सिङावहाय बेबायदि एसि नङाबा थानो हानाया एसे गोब्राबानो जायो। जों नुयो जे गोलोम बोथोराव जोङो सान्दुङावहाय ओंखारलांब्ला बेबायदि मोदोमनिफ्राय मा गोलोमदै बोहैयो, नङासै? गोलोमदै बोहैयो। फुङाव सिखारनानै नायब्ला नोंथांनि मेगननिफ्राय मा मेगन खिफोर गलाबायो? खोमानिफ्राय मा माबाफोर मोजां जिनिस गयोना गाज्रि जिनिससो गयो? खोमा खि। गन्थंनिफ्रायबो लेथ्रा गयो, नङासै? बेनिखायनो बाइबेला बुंदों मानसिनि मोनफ्रोमबो जिनिसा गाज्रि होननानै। जेरैहाय मोदोमनिफ्राय गाज्रियाल' गयो, मानसिनि गोसो सिंनिफ्राय गाज्रियाल' गयो होननानै बाइबेला बुंदों। जों बाइबेल सिरि नायनो मार्कस लिरनाय 7 बालाब 21 सिरि, मार्क चेप्टार 7 वर्स 21 निफ्राय नायगोन जोङो। बेवहाय मा लिरदों? मानोना भितोरनिफ्राय बे जाबाय मानसिनि मननिफ्राय गाज्रि भाबिनायफोर फैयो, जिनाहारि, सिखाव खावनाय, मानसि सिथारनाय, बलदखारि लुबैनाय, दुस्थु मावनाय, सोलैनाय, लांसुनियाफोर, मेगन सानाय, बरनाम होनाय, दुगा मूर्ख, बे गासै गाज्रि बिसयफ्रा भितोरनिफ्राय बाहेर जानानै मानसिखौ खालाय खालामो। बे गासै जिनिसफ्रा मा भितोरनिफ्राय फैयो, थारमाने भितोराव दंखायखाय फैयो, नङासै? फर एग्जाम्पल जोङो दिनै जिनाहारियाव गोग्लैनायनि बे आइजोनि बाथ्राखौ जोङो बारे बारे खोनानो मोनो। जन चेप्टार 8आव दङ बियो। बे जिनाहारियाव गोग्लैनाय आइजोनि गोसो सिङावहाय सिगाङावनो जिनाहारि गोसोआ दंखायो ना बै सानखालि जि समाव बिथाङा जिनाहारि खामानियाव हमजादों बै सानखालि बिथाङा एक्सपज जाखो, एबा बै सानखालि बिथाङा जिनाहारि जाब्रबखो ना बिथाङा जोनोमनिफ्रायनो जिनाहारि? दाबिदा बुंदों गितमालायावहाय, गितफोर बिजाबाव, जोङो बिमानि गोरबोआवनो मा जाखो फाबजों जोनोम जाबाय होननानै बुंदों। दाबिदा जेब्ला बाथसेबाजों जिनाहारि खालामदों, फाबाव गोग्लैदों, गावनि फाबखौ रियेलाइज जादों, गाबख्रावदों इसोरनि सिगाङावहाय। लोगोफोर, फंबाय बिनानाव, आंनि आदा आबौफोर, नोंथाङाबो आंबो दिनै फाबखौ सिनायाब्ला जों इसोरनि सिगाङाव फैनो हाया। जों दिनै बांसिन मानसिफोरखौनो सोंब्ला ख्रिस्टियाव मानसिफोरखौ, नोंथाङा फाफि ना धोरोमिया ना गोथार इसोरनि मेगनावहाय? बिथाङा मा बुङो? अ जोंथ' फाफि, जोंथ' फाफ खालामो, जों फाफि। नोंगौ, एखेबारे स्वाभाबिक आरो नेचारेल बाथ्रा बियो। नोंथाङा फाफ खालामो, नंगौ बाथ्राया, आं नोंथांखौ कन्ट्राडिक्ट खालामनो थाङाखै। नाथाय बाइबेला दिनै मा बुंदों नोंखौ? बाइबेला मा बुंदों? बेथ' नोंथांनि साननाय, आं फाफ मावो बेनिखायनो फाफि। नंगौ दे, नोंथांखौ राइट होनना बुंबाय आङो। नाथाय बाइबेला बेनि सायाव मा बुंदों? बे एखे बाथ्राखौ नोंथाङा दिनै बिजिरनानै गोथौयै नायनो नागिरदोंना? बाइबेलखौ बिजिरनानै बाइबेला मा बुंदों? दाबिदा बुंदों गितमालायाव, जोङो बयबो बिमानि गोरबोआव फाबजोंनो जोनोम जाबाय होननानै। अब्ला नोंथाङा फाब खालामखांनायनि उनावसो फाफि जादों ना फाब खालामै सिगाङावनो बिमानि गर्भआवनो फाफिहैनो जोनोम जादों? अब्लाथ' नोंथांनि स्टेटमेन्टआ एखेबारे रं जाखाबाय जे आं फाब खालामनायखाय फाफि जादों होननानै। फंबाय बिनानाव, आंनि लोगोफोर, आदा आब', जोङो फाब खालामनानै एबा गाज्रि खामानि मावनानै फाफि जायाखै। बे खौरांखौ दिनै एखेबारे स्पस्ट जानो। बेनिखायनो दाबिदा दिनै आं बिमानि गोरबोआव फाबजोंनो जोनोम जाबाय बेबायदि बुंनो हादों। बै जहन 8 बालाबनि जिनाहारियाव हमजानाय आइजोआबो जि दिनखालि जिनाहारि खामानियाव हमजादों बिथाङा फाफि जाब्रबबाय, फाबाव गोग्लैब्रबबाय बेबायदि नङा। बे जिनाहारि आइजोआबो गावनि बिमानि गोरबोनिफ्रायनो फाबजोंनो जोनोम जानाय सुबुंसो। नोंथां आरो आंबो आलादा नङा। जिनाहारि आइजोजों दाबिदजों आलादा नङा। दाबिदजों आंजों एबा आंजों जिनाहारि आइजोजों आलादा नङा। फाबजोंनो जोनोम जाखानाय फाफि सुबुंसो जोङो। बेनिखायनो सोरगो रायजोआव थांनो थाखाय जोंहा जेबो राहा लामा गैया। आं हाजारखि मोजां खामानि माव, हाजारखि आं आयेनखौ लाखिनो नाजा, हास्थायबाय था, आं लाखिनो हाखाया। आनखि आङो दिनै आयेन गैयाब्ला आं जे फाफिहै जिउ खुंबाय थादों, आं बेखौबो सिनायनो हाया। बेनिखायनो इसोरा रमारि 3 बालाब 19 सिरि 20 सिरिनि गेजेरजों जोंनो फाबखौ रियेलाइज खालामहोनो थाखाय, फाबखौ सिनायहोनो थाखाय जोंनो आयेनखौ होबाय, जिखुनु जोङो ल' बुंनाय जायो। नाथाय गिलु बालु बाथ्रा जेम्स चेप्टार 2 नि वर्स 10 आवहाय बुंदों, जाकुब 2 बालाब 10 सिरियाव, जे मोनसे आयेनाव सौदेरनाया गासैयावबो सौदेरनायनि समान। माने मोनसे आयेनखौ सिफायनायानो, मोनसे आयेनखौ लाखिनो हायैयानो गासै आयेनखौ सिफायनाय एबा गासै आयेनखौ राखिनो हायिनि समान बेबायदि बुंखाबाय। बाइबेला क्लियारथार। स' जोंनि गोसो सिङावहाय थारैनो गोसोआ बायग्लियाखैबा आङो इसोरनि सिगाङाव थांनो हागोन ना? फंबाय बिनानावमोन, आं जेब्ला ख्रिस्टिया जिबनखौ खुङोमोन आं गावखौनो गाव फाफि बुङोमोन। नाथाय लाखि जे रावबो आंखौ नों बेसेबां पार्सेन्ट फाफि सोंफैयासै। सोरबाया सोंफैनायबा आंनि मानसिया थानाय नङामोन। रिसेन्टलि आं आंनि लोगोफोरखौ सोंदों, माखासे पास्टारफोरखौबो सोंदों, माखासे रेभारेन्टफोरखौबो सोंदों, नोंथाङा गावखौनो गाव फाफि बुंदों, नाथाय नोंथाङा बेसेबां पार्सेन्ट फाफि? लोगोफोर, फंबाय बिनानाव, आदा आब', नोंथाङा रियेलि गावखौनो गाव 100% फाफि होननानै मोनथिबायब्ला, सिनायबायब्ला, आरो नोंथाङा जिहेथु मोनथिखायो जे फाफि सुबुङा सोरगो रायजोआव जायगा गैया होननानै, अब्ला नेचारेल महरै नोंथाङा फापनिफ्राय गनानै सोरगो रायजोआव थांनाय लामाखौ नागिरनाय नङाना? नाथाय बेबायदि जानायखौ जों नुनाय मोना। आंनि जिउआवबो मामोन, आं जदिअ खुगाजों गावखौ फाफि बुङो, नाथाय गोसो सिङावहाय आङो मा सेल्फ राइटियासमोन, गोसो सिङावहाय मोजां ख्रिस्टियानसोमोन आङो। खुगायावलाय फाफि, गोसो सिङावहाय फाफि नङा। खुगायावलाय गावखौनो 100% फाफि, गोसो सिङाव 100% फाफि नङा, गोसो सिङाव 50% फाफि। माबायदि ख्रिस्टियान जिबन खुंदोंमोन आङो? फोलानाय जिबनसो खुंदोंमोन आङो। बेनिखायनो बाइबेला बुंदों दिनै बायग्लिनाय गोसो, बुख्रुबजानाय गोसो नङाब्ला जोङो ख्रिस्टनियाव गिदिंनो हाया होननानै। जों बाइबेल सिरि फरायनो गितफोर लिरनाय 147 बालाब 3 सिरिखौ जों फरायगोन। साम्स चेप्टार 147 नि वर्स 3 खौ फरायगोन। गितफोर 147 बालाब 3 सिरि। बियो दिखार गोनां गोसोफोरखौ सोखानानै गोसोनि जखम जानायखौ खाथबनानै होयो। फरायबावनि, बियो माने सोर? इसोरा, इसोरनि बायकुआ दिखार गोनां गोसोफोरखौ सोखानानै गोसोनि जखम जानायखौ खाथबनानै होयो। दिखार गोनां, बेजार गोनां गोसोखौ सोख'नानै खाथबनानै होयो, माने बुथुमफिनो, आशिरबाद होयो, नङासै? माबायदि बायखौ बेलाय? स' सासे मानसिया नेचारेलि फाबाव गोग्लैयाबा, फाबजों बुख्रुब जायाखैबा, गाख्रुब जायाखैबा, एफब जायाखैबा, मानसिया नेचारेल महराव इसोरखौ नागिरनो हाया। आं जेब्ला सेंग्रा समाव इउनिभारसिटिफोरावहाय फरायनाय समाव, गुवाहाटियाव थानाय समावहाय, गुबुननि स्टुडेन्ट लाइफ आंनि स्टुडेन्ट लाइफखौ कम्पेयार खालामोब्ला आं गावखौनो गाव मोजां पजिसनाव दोननो हायोमोन। एटलिस्ट आंथ' गिर्जायाव थांबावदों, गुबुनाथ' गिर्जाबो जिरायबावा, सानडे सार्भिसफोरावबो थांबावा, गुबुनाथ' जौ सेरेबसो लोंदों हनै, आंथ' जौ सेरेबबो लोंबावा, आंथ' गुबुन सिख्लाजों थांनानै जिनाहारि खामानि मावाखै, गुबुना मावबावदों, मानोना आं फिजिकेलि गुबुनखौ नुयोमोन बेबायदि खामानि मावनाय। स' आङो संसारनि स्टेन्डार्डआव नायोब्ला गावखौनो गाव गोबां गोजौ स्टेन्डार्डआव दोनोमोन आङो। नाथाय संसारनि स्टेन्डार्डआ मा? मानसिनि मेगननि स्टेन्डार्ड, मानसिनि माइन्डसेटनि स्टेन्डार्डसो। इसोरनि स्टेन्डार्डआ मा? इसोरा गोथार आरो धोरोमिया। बेनिखायनो रावबो फाफि मानसिया, रावबो फापनि निमाहा मोनै मानसिया सोरगो रायजोआव हाबनोनो हाया। स' बेबायदि जेब्ला ख्रिस्टिय जिबन जापन आं खालामलांबाय थाबाय, जदिअ आङो गिर्जानि सेक्रेटारिफोर जाबाय, फाइनेन्स खामानिखौ हेन्डेल खालामबाय, दिल्ली बायदियाव थानानै आङो रेगुलार गिर्जायाव थांग्रा जाबाय, नाथाय आंनि गोसो सिङावहाय इन्टारनेल पिस गैया। आरो इन्टारनेल पिसा मानो गैया आं बेखौ मिथिया। आं माबा मोनसे नागिरबाय थादों, खिन्थु मा नागिरदों आं मिथिया। जेब्ला 2017-18 मायथाइयाव आंनि गोसोआ बायख्रुबबाय, आंनि गोसोआव अपसन गैयि जाबाय, आंनियाव कुइसन फैनो सानबाय, इसोर आं नोंखौ नागिरदों, नोंलाय बहा? आं बाइबेल फरायनो नागिरो, आं बाइबेलखौ मानो बुजिया? गुबुन लेखाफोरखौ आं फरायब्लानो बुजियो, एग्जामफोरावबो नम्बर मोननो हायो, एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामदों, नाथाय बाइबेलखौ आं मानो बुजिया? आं प्रे खालामबाय, निउ टेस्टामेन्टखौ फरायजोब्बाय। फरायखांनायनि उनाव आं गोसोआव सानफिनोबा आं मा फरायखो, मा बुजिखो, आं जेबोखौनो बुजियाखै। आं सानबाय बे बाइबेला मानो गुबुन लेखाफोर बायदि नङा? फंबाय बिनानावमोन, बाइबेलखौ फरायनोब्ला नोंथाङा इसोरनि पबित्र आत्मानिनो बोलो नांगोन, अनुग्रह आरो नांगोन, इसोरनि दया नांगोन। गुबुन लेखाफोर बायदि फरायदोंबा हानाय नङा नोंथाङा। आंबो फेलें जाबाय। स' बायख्रुबनाय गोसोआ मा? जों दिनै नायबावनो गितफोर 34 बालाब 18 सिरि, साम्स चेप्टार 34। 18 verse, गितफोर 34नि 18। फोरबुआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव दं, बियो गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो। फोरबुआ सोरनि साखाथियाव दङ? गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव दङ। गोसोआव दिखार नाङो बेनि खाथियावसो दङ। जायफ्रा जिउआव आलो गोजोन जिउ खुंगासिनो दङ, हाहि मुखिया जिउ खुंगासिनो दङ, गावनि फ्लेशलि लाइफआव कमफर्टेबोल जानानै दङ, बिथांनि खाथियाव गैया। आरो मा खालामो बियो? गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो। गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो बुंदों। स' गतिके आं जेब्ला गावनि ख्रिस्टियाव जिबनखौ खुंबाय आरो बायदि बायला लोगोफोरजों लोगो जाबाय, फेल'शिप्सफोर लाबाय, आंनावहाय जे बे प्रसेसआव आंनि जिउआवहाय हान्थिया फैनो हायाखै। आंनि जिउआव माया मिसिंमोन आं उनावहाय मिथिबाय। आं फापनि निमाहाखौनो मोनाखै, आं फापनि निमाहाखौनो मोनाखै। फापनि निमाहाखौ मोनाखैबा मा? आं बाइबेलनि बाथ्राफोरखौ बुजिनो सेस्था खालामबाय। बे इसोरा लाजारुसखौ थैनायनिफ्राय फोथांबाय। इसोर हालेलुया हामबाय होनदों। आं बुजिनो सेस्था खालामबाय बाइबेलखौ, नाथाय इसोरा लाजारखौ थैनायनिफ्राय फोथांफिननाय बे बाथ्राखौ मानसिया बुजिनो हागोन ना? नोंथाङा हायोना? मानसिया हाया। इभेन गालिलनि कानानि हाबायाव जिसु ख्रिस्ट'आ दैखौ दाख्रास बिदैयाव कनभार्ट खालामदोंमोन। नोंथाङा बे बाथ्राखौ बिसास खालामनो एबा फोथायनो हामारोना? मानसिया हाया। अब्ला नोंथाङा बे बाथ्राखौ बोरै मोनथिनो, बोरै बुजिनो? से 2000 बोसोर सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ कालबारि क्रुसाव थैनानै गावनि गोथार थैखौ बोहैहोनानै जोंनि फापखौ सुस्रांजोब्बाय होननानै मानसि हाया। नाथाय मोनसे कन्डिसनाव मानसि हायो, जेब्ला नोंथांनि गोसोआ बायग्लिगोन, गेब्लेगोन, जेराव बाइबेलाव बुंदों गेब्लेनाय बाथ्रा बुंदों। आंनि गोसोआबो गेब्लेबाय, राहा लामा गैयि जाबाय। अब्ला आं इसोरनि सायाव गावखौनो गाव रिपेन्ट खालामनो हादों। इसोर, आं दिनैसिम गावनि आयेनखौ लाखिनानै, आयेननि सायाव गसंनानै धोरोमिया आरो गोथार जानो नाजादों। मोजां ख्रिस्टियान सुबुं जानानै आं सोरगो रायजोआव थांनो नागिरदों। मोजां खामानि मावनायनि गेजेरजों गावखौनो गाव मोजां ख्रिस्टियान होननानै प्रुफ खालामनो नागिरनानै आङो धोरोमिया जानानै सोरगो रायजोनि दरजासिम थांनो नागिरदों। नाथाय आं फेलें जानायखौ नुबाय। मानोना आं नुबाय जे आंनि गोसो सिङाव जिनाहारि खालामनाया एखेबारे नेचारेल। गोसो सिङावहाय गाज्रि थट साननायफ्रा नेचारेलथार। स' गावखौनो गाव नुबाय आंनि गोसो सिंनिफ्राय जि मोनसे बाथ्रा फैयो गासिबो गाज्रि। फै जों मोनसे बाथ्रा नायनो, जेरेमियानि 17 बालाब 5 सिरि, जेरेमिया चेप्टार 17नि 5 9, जेरेमिया 17 बालाब 9 सिरिखौ फरायगोन। मानसिनि गोसोआव गासै मुवानिख्रुइ बांसिन सोलिग्रा बिनि रगा सोखाजाया, बेनि सानखोमानायखौ सोर बुजिनो हागौ? मानसिनि गोसो सिङाव गासै साननाया मा? रग गोनां गाज्रिल'सो, बिनि रगा सोखाजाया, बिनि रगा सोखाजाया। नाथाय गाज्रि साननायनि रगखौ जों मा सोखानो सेस्था खालामो, सोखानानै इसोरनि सिगाङाव थांनो जों नाजायो। दिनैसो आं आयेनखौ हायाखै, गाबोनथ' हागोन ना? मैया हायासै, दिनैथ' हागोन ना? दिनै हायाखै, नेक्स्ट बोसोरथ' आं ट्राइ खालामबा हागोन ना? स' मानसिनि गोसोआ बे ट्राइ खालामनायावनो थांबाय थायो। नाथाय मानसिया मा बे प्रसेसआव मेंग्लियो। आरो इसोरा नोंथांखौ आंखौ दिनै मेंग्लिनो होदों। मानोना मानसिया मेंग्लिनानै प्रमानखौ मोनागौमानि आं जे आयेनखौ हाया, इसोरखौ नेचारेलि नागिरनो हाया, इसोरखौ नागिरनो हाया। थारैनो बाइबेला दिनै बुंदों, नोङो सैथोखौ मिथियाब्ला मा नोंनियाव सान्थिया फैनो हाया। नों सैथोखौ मिथिगोन आरो सैथोआ नोंखौ गहोगोन। फरिसिफोरा जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैयोमोन, फरिसिफोरा मोनसे लेभेलाव मोनथियोमोन जिसु ख्रिस्ट'खौ इसोरनि बिसाज्ला होननानै। नाथाय मोनथिब्लाबो बिथाङा लेम एक्सकिउजेसफोर होनानै जिसु ख्रिस्ट'खौ ब्लेम खालामनो नागिरो, दाय फोनांनो नागिरो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ फरिसिफोरखौ मा बुंदों जों नायनि। जहननि लिरनाय 16 बालाब 9 सिरिखौ जों नायगोन। जन चेप्टार 16नि वर्स 9 खौ नायगोन। बेयाव मा लिरदों? फाप मावनायनि थाखाय बिसोरो दसि, मानोना बिसोरो आंखौ फोथाया। फाप मावनायनि थाखाय बिसोरो दसि, मानोना बिसोरो आंखौ फोथाया। स' फापा मा? जिसु ख्रिस्ट'खौ फोथाया फाप। बे बाथ्राखौ फरिसिफोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। फाप मावनायनि बिसयाव, मानोना नोंथाङा आंखौ फोथाया। आं सानोमोन आं ख्रिस्टियान, आं सानोमोन आङो मोजां मानसि, आं सानोमोन मोजां स्टुडेन्ट, बिमा बिफानि मोनसेबो बाथ्राखौ आङो नेवसिया, रावनिबो जायगायाव थांनानै आं जिनाहारि खालामाखै, सिखाव खालामाखै, आंथ' मोजां। नाथाय बेराफारसे माखासे आयेनफोराव फेलें जानाया आंखौ गोसोआव दसि होनाय लाबोयोमोन। स' दसि जानाय गोसोजों गिनाय थोर थोर बोर बोर आं जिउ खुंबाय थादों। स' सासे ख्रिस्टियाननि जिबना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावखांनायनि उनाव उदां जिबनसो जानांगौ, थेंकफुल हार्टसो जानांगौ। नाथाय थोर थोर बोर बोर गिनानैसो जिउ खुंबाय थादों, दसि जानाय जिउखौ खुंनानै। मानि दसि जानाय? अ आं जे फाब मावदों बे फाबनि साजाखौ इसोरा होगोन। नाथाय इसोरा मा बुंदों? आं नोंनि गासै फाब अपराधखौ गोसोखांबावनाय नंलिया होननानै। जेरेमिया बिजाबाव बुंदों, इब्रियारि 10 बालाबनि 17 18 सिरियाव बुंदों, आरो फाबनि निमाहा गैबावला होनना बुंदों। मानो निमाहा गैबावला? जिसया बिजाबखौ जों जेरैहाय दिनै फरायबाय, जिसया 53 बालाब 4 सिरिखौ जों फरायफिनगोन। गमामा बेनो जोंनि रगफोरखौ दिखांनानै लादों आरो जोंनि दुखुखौ बानस'बाय, अब्लाबो जोङो सानबाय बियो रगजों खोख्लैजानाय, इसोरजों बुजानाय आरो बाग्रायजानाय होननानै। बे जोंनि गासै रगखौ लाजोबबाय, बानस'बाय, बेंखनबाय बुंदों। रगा मामोन? रगा जोंनि फाब, गोसोनि गाज्रि सिन्था भाबना। बाइबेलाव बुंदों नोंथांनि आखाइ आथिंजों मावनाय फिजिकेल महराव मावनाय फाबाल' फाब नङा, साननायाबो फाब। एस्पेसियेलि बाइबेलाव जे बाइबेल भार्स दङ जे सोरबा आइजोखौ नोङो गाज्रि मेगनजों नायबायब्ला नोङो अलरेडि जिनाहारि खालामखाबाय, माने फाब मावखाबाय। बेखौ लानानै आं गोबां गियोमोन। नंगौ आं मानसिनि मेगनाव मोजां, रावबो आइजोखौ गाज्रि मेगनजों नायाखै जानो हागौ, नाथाय लामाफोराव थांब्ला, बासफोराव ट्रेनफोराव थांब्ला, इभेन लामायाव गारि सालायलांब्लाबो गुबुन आइजोफोरखौ गाज्रि मेगनजों नायफ्लाङो। आं थानोनो हायामोन, गावखौनो कन्ट्रल खालामनो हायामोन। नोंथाङालाय गावखौनो गाव प्रस्न खालामो नोंथाङा? स' आयेनाव मानसिया फेलेंखा। बेनिखायनो जोंनि बे आयेन बारसिनायनि अपराधफोरखौ, रगफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बानस'बाय होननानै बाइबेला बुंदों। 5 सिरिखौ जों नायगोन। नाथाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय। जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। बिनि मानजाफोरजों मा एसे हामबाय होनाय बाथ्रा बेलाय। जोंनियाव जेबो उपाय गैलियामोन। आं आंनि फाबनि थाखाय आंसो साजा मोननांगौमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आसो साजा मोनबाय, बुख्रुब जाबाय, सिफाय जाबाय, बाइबेला बुंदों। नाथाय दुखुनांथाव दिनै आङो 2010 मायथाइयावनो जुदि दैनि बाप्तिस्माखौ मोनबाय, बाप्तिस्मा ट्रेनिंबो लाबाय, नाथाय बै समाव आं मिथिस्रायामोन फाबा मा होननानै। आं मानि थाखाय बाप्तिस्मा लादों बेखौबो मिथिया। सुपारफिसियेल लेभेलाव सैताना जोंखौ ख्रिस्ट' जिबन जापन खुंहोयो, बाप्तिस्माबो लाहोयो। सासे मानसिया बाप्तिस्माखौ माला लायो? जेब्ला आं फाबखौ रियेलाइज जायो आरो फाबखौ जे जिसु ख्रिस्ट'आ कालबारि क्रुसाव लांजोब्बाय, आंखौ अराय समनि थाखाय धोरोमिया आरो गोथार खालामबाय, बे बाथ्राखौ नाजावखांनायनि उनावसो। फंबाय बिनानाव, सैताना जों बयखौबो मोजां जिबन खुंहोयो, मोजां सुबुंफोर जाहोयो, बाप्तिस्माबो लाहोयो, नाथाय नोंथांखौ मा सोरगो रायजोआव थांहोआ। सैताननि खामानिया बे। आं जेब्ला बाप्तिस्मा लादों, आंनि साखाथि फाखाथियाव थानाय गामिनि मानसिफ्रा मा मेथाइ खनदों? मोजां सान गोथार सान, जेब्ला आंनि पाप सुस्रांबाय, गाहाम सान मोजां सान। गाहाम सान गोथार सान, गेदेर रंजानाय साना मा? जेब्ला आं पापनि निमाहाखौ मोनबाय आरो ग्रहन खालामनो हाबाय जिसु ख्रिस्ट'नि थैनि जुनै। आं माला पापनि निमाहा मोनखो? एमेजिंगलि बाय ग्रेस 2019 मायथाइनि 30 मार्चआवहाय। बै हरखालि आं उन्दुनो हायाखै। अब्ला आङो गावनि 30 इयार्स 30 बोसोर ख्रिस्टिय जिबनखौ नायफिननो हाबाय। आं नुबाय माबायदि सैताना स्ट्रंलि दैदेनो, ख्रिस्टिय जिबन खुंहोयो, ख्रिस्टिय गामि न'खराव देरहोयो लावहोयो, गिर्जायावबो थांहोयो, नाथाय फाबनि निमाहाखौ बुजिहोआ। आं फोथायदों नोंथांमोननि जिबनावबो नोंथांमोननि गोसोआवबो गोबां सोंलुफोर दङ दिनै फाबनि निमाहानि बिसयै। फाबनि निमाहायालाय माथो मार? जुदि नोंथाङा रियेलि बुजिनो नागिरदोंब्ला आंखौ कन्टेक्ट खालामजागोन। रियेलि जुदि नोंथाङा बुजिनो हास्थायदोंब्ला नोंथाङा कन्टेक्ट खालाम। आं आंनि सालभेसन टेस्टिमनिनि गेजेरजों नोंथांखौ बुजायनो नाजागोन। इसोरा ग्रेस होगोन, नोंखौ दया होगोन, आरो नोंथाङा जि रंजानायखौ मोनगोन संसाराव थाखा फैसा, साख्रि बाख्रि, फरायनाय, गेदेर गोलाव जानाय, जेबो जिनिसा बे रंजानायखौ होनो हाया। आंनि जिबनाव दिनै ग्रेटेस्ट मिरेकेला मा जाखो बुंब्ला फाबनि निमाहा जि दिनाव आं मोननाय, आंनि बे ग्रेटेस्ट मिरेकेल। आंनि फरायनाय, थाखा फैसा थानाय, साख्रि बाख्रि थानाय, आंनि मोनसे पजिसन आंनि थाखाय रंजानाय नङा दिनै। नाथाय ग्रेटेस्ट आंनि रंजानाया मा, आं जे फाबनि निमाहाखौ मोनबाय, अराय समनि थाखाय आङो धोरोमिया आरो गोथार होननानै बे स्टाम्प बुजानायखौ आं बुजिनो मोनबाय। बे बाथ्राया आंनि थाखाय गेदेर आरो रंजानायनि सम। इसोरा नोंनोबो आशीर्वाद होगोन। नाथाय इसोरनि बुंसेयावबो जों दिनै गावनि गोसोखौ गोरा खालामनानै गावनो गाव गावनि धोरोमियाखौ लानानै, अ आं फाफिसो, आं फाप मावो, आं फाफि, फापनि माहा बिब्लानोथ' निमाहा जागोन ना। नंगौ, फापखौ जों मावब्ला रियेलाइज जानांगोन, कनफेस खालामनांगोन, अ आं फाफि इसोर। नाथाय आं फाफिब्लाबो आं फाफि अबस्थायाव थानाय समावनो रमारि 5:8 बायदिब्ला नोंथाङा गावनि बिसारला जिसु ख्रिस्ट'खौ आंनि लागै क्रुसाव थैहोबाय, आंखौ गोथार धोरोमिया मुंख'नो थाखाय। मा एसे मोजां बाथ्रा बेलाय, नङासै? आं फाफि अबस्थायावनो दोङोमोन, अब्लानो आंखौ सायख'बाय। रंजानायनि बाथ्रा नङा। 6 सिरिखौ जों फरायबावगोन, जिसया 53:6 सिरि। जोङो बयबो मेन्दानि समान आन्दायबाय, जोङो साफ्रोमबो गाव गावनि लामाथिङै गिदिंबाय, नाथाय फोरबोआ जों बयनिबो अपरादखौ बिनि सायाव खोख्लैबाय। जों बयबो मेन्दा बायदि आन्दायलांबाय बुंदों, नंगौना नङा? आदाम हावानि जोलै जानायखाय, फोलेर जानायखाय जोङो गावनि साननायाव, गावनि सिन्था भाबनायाव, गावनि बायदि आयेनखौ लाखिनानै, आयेनखौ फालिनानै गावनि बायदिहै धोरोमिया जानो सेस्था खालामदों, नङासै? नाथाय ख्रिस्ट'नि पबित्र लामाया मा? जों सेथियावनो पुराना नियमाव, अल्ड टेस्टामेन्टआव इजराइल फोलेरनि फाफफोरा माबायदि निमाहा जायो जों बेखौ बुजिनांगोन। जेब्ला जोङो लेबि बिजाबखौ फरायगोन, हारुना जेब्ला मेन्दानि सायाव खर' गावनि आखाइखौ दाङो, गासै इजराइल फोलेरनि फाबा हारुननि मोदोमथिं जानानै बे बोरमानि सायाव ट्रेन्सफार जादों होननानै बुंदों। बोरमानि सायाव ट्रेन्सफार जादों, आरो बोरमानि सायाव ट्रेन्सफार जाबायबा फाबा बोरमानिसो थांबाय। दा थैनांगौआ इजराइल फोलेरनि मानसिफ्रा ना बोरमाया? बोरमाया थैनांगौ, नङासै? बेनिखायनो बे दाय गोनां बोरमाखौ साक्रिफाइस खालामनाय जायोमोन, बोलि होनाय जायोमोन, बेनि थैखौ फसल होनाय जायोमोन। बे एखे बाथ्राया दिनै निउ टेस्टामेन्टआव नुजाफैदों। जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि बिसा हौवा, मानसिनि मेन्दा जानानै जेब्ला फैबाय, जहन बाप्तिस्मानि गेजेरजों, जेब्ला जहन बाप्तिस्माया जिसु ख्रिस्ट'खौ जर्दन दैमायाव आखाइ दांनानै बाप्तिस्मा होबाय, अलरेडि संसार माहारिनि फाबा जिसु ख्रिस्ट'नि मोदोमाव ट्रेन्सफार जाबाय। अब्ला फाबा जिसु ख्रिस्ट'नियाव थांखो ना आंनियाव थाबावखो? जिसु ख्रिस्ट'नियावसो थांबाय, नङासै? बेनिखायनोथ' जिसु ख्रिस्ट'आसो थैनांबाय। बेनिखायनो जों मेथाइआव खनो, अ आफा आंनि फाबनि थाखायनो कालबारि क्रुसाव थैनांबाय नोङो, नोंनि जायगायाव थैनांगौ आंसोमोन आफा, नोंनि जायगायाव थैनांगौ आंसोमोन आफा। थारैनो मा फाबनि गिलिर बिबानखौ जिसु ख्रिस्ट'नियाव इसोरा हरबाय होनना बुंदों। एखे बाइबेल सिरिया नै बेयाव लास्टाव मा लिरदों? आन्थाय फोरबुआ जों बयनिबो अपरादखौ बिनि सायाव खोख्लैबाय, बिनि सायाव खोख्लैबाय, होदेरबाय। बिनि सायाव खोख्लैनाय माने मा? जिसु ख्रिस्ट'आसो दायनिगिरि जाबाय, जिसु ख्रिस्ट'आसो थैनांसिगोन। एमेजिं बाथ्रा नङाना? बेनिखायनो मेथाइफोराव बुंदों एमेजिं ग्रेस। माबायदि ग्रेस बेलाय, जे सासे फापियाबो जेबो खामानि मावालाबानो जास्ट फोथायनायजों जोङो धोरोमिया जानो हायो, गोथार जानो हायो। फंबाय बिनानाव, आंनि आदा आब' लोगोफोर, आं फोथायदों नोंथांमोननि गोसो सिङाव गोबां सोंलुफोर थागोन फापनि बिसय। नाथाय नोंथाङा फापजों जुजिबाय थानाय प्रयजन गैला। नोंथाङा फापजों जुजिबाय थाब्ला नोंथाङा मेंग्लिगोन। नोंथाङा आयेनखौ लाखिनानै मोजां खृष्टियान जानो सेस्था दा खालाम, नोंथाङा हानाय नङा, नोंथाङा मेंग्लिगोन। नोंथांनि फापा जि रंनिनो जा, गोसोम गोजा गोमो, बेखौ हिम बायदि गुफुर खालामगोन होनना बुंदों जिसुआ 7:18 सिरियाव। नाथाय नोंथाङा मोजां जानायनि सिगाङावनो, नोंथाङा दान दखिना टाइट होनायनि सिगाङावनो आंनि खाथियाव फै, जोङो कनभारसेसन खालामगोन, रायज्लायगोन, बाद बिबाद खालामगोन होनना बुंदों इसोरा जिसुआ 7:18 सिरियाव। इसोरजों रायज्लायनाय माने मा? इसोरजों कनभारसेसन जानाय माने मा? बे बाइबेलाव थानाय बाथ्राजों कनभारसेसन जानाय। आरो बाइबेलनि बाथ्राया मा जोंखौ मा बुङो दोनहै? आं नोंखौ धोरोमिया खालामबाय, आं नोंखौ गोथार खालामबाय होननानैसो बुंदों। थारैनो आं दिनै दिल्लीयाव थायो, जदिअ आङो आसाम उदालगुरिनि, नाथाय आं गाबोननि दिनाव थांनानै इंलेण्ड एबा आमेरिकायाव थाहैयोब्ला, इंलेण्डआव थाहैयोब्ला गोबां समनि उनाव आङो सिटिजेनशिप मोनगोन नङासै इंलेण्डआव, अब्ला आङो ब्रिटिश सिटिजेन जागोन नङासै। जुदि आंनि मोखाङाव आङो बर'सो, ब्रिटिश मानसि बायदि नंथारा, जौनाय हायनाय मोखांनि कालारफोरा, नाथाय ब्रिटिश सिटिजेनशिपखौ आं मोनब्ला आंनियाव ब्रिटिश रेसिडेन्सि थागोन नङासै। मानो? आं माबा मोनसे मोजां खामानि मावनायनि थाखाय मोनदों आङो? नङा। नाथाय ब्रिटिश सरकारा आंनो बे पेपारखौ होबाय, पार्मानेन्ट रेसिडेन्सखौ, बेखौ PR बुंनाय जायो। नोङो दिनैनिफ्राय ब्रिटिश सिटिजेनशिपखौ मोनबाय, ब्रिटिश सिटिजेन जाबाय। आब्राहाम लिंकननि समाव गोबां गोसोम मानसिफ्रा, कालार्ड एबा नेग्र मानसिफ्रा स्लेब बा बान्दाफोर बायदि बोयोमोन। नाथाय आब्राहाम लिंकननि समाव डिक्लेरेसन अफ इमानसिपेसन डकुमेन्टखौ आब्राहाम लिंकना सिगनेचार खालामना होबाय जे दिनैनिफ्राय रावबो गोसोम मानसिया गुफुर मानसिनि न'आव बान्दा बैला, स्लेब जालिया, गासैबो फ्रि जाबाय होननानै। बिथांमोना माबा मोनसे मोजां खामानि मावदोंखायना, नाथाय बिथांमोना अनुग्रहखौ मोनबाय। बै समाव गोबां गोसोम मानसिफ्रा, स्लेब एबा नेग्र मानसिफ्रा आब्राहाम लिंकना जदिअ डिक्लेयार खालामबाय, बे डिक्लेरेसन अफ इमानसिपेसननि मोनसे डिक्लेरेसनखौ फोथायनो गोब्राब मोनदों। जों दिनै बे मेगनजों नुनाय संसारखौ जों एक्सपिरियेन्स खालामबाय थायो। मेगन खुलिनाय लोगो लोगोनो जोङो संसारनि अनुभबखौ मोनो नङासै, जेराव जों गावनो खस्थ' खालामनाङो, गोलोमदै थै अर बोहैहोनाङो आरो मेहनातजों जों खामायनाङो नङासै। बेनिखायनो जों सानो जे जों फापनि निमाहाखौबो जोंनि मेहनातजों, जोंनि एफर्टजों, खस्थ' खालामनायजों जों मोननांगोन। जों माबा मोनसे गाज्रि मावोब्ला बेनिख्रुइ दुगुन मोजां मावनानै जोङो इसोरनि निमाहाखौ आरजिनांगोन, खामायनांगोन, बेबायदि सानो। नाथाय बे प्रसेसआव थांनाय समाव जोङो मेंग्लियोसो। जोंनि मोदोमनि खामानि आरो आत्मानि खामानिया आलादा। आंनि स्ट्रं साननाय थिंकिं प्रसेस आरो इसोरनि थिंकिं प्रसेसआ आलादा। मानसिया मोजां खामानि मावनानै इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानानै गसंनो नागिरो, गावनि हिसाबखौ मोजाङै होनो नागिरो, नाथाय इसोरा बुंदों नों जेबो हिसाब होनो हाया, नों मोजां मावनायाबो गाज्रि मावनायाबो इसोरनि नुनायाव गाज्रिसो। जिसया 64:6 मा बुंदों? मानसिनि साबसिन हामसिन धोरोमियाया जिस्रि लेथ्रा बायदिसो होनना बुंदों। मानसिया मोजां खामानिखौ मावनोनो हास्राया। बेनिखायनो आं फोथायदों जोङो आयेनाव सोनारा लाब्लानो, मोजां खामानिखौ मावनो नाजाया लाब्लानो जों जाहाथे बायग्लिनाय गोसोखौ इसोरनि सिगाङाव मोनो आरो इसोरा जाहाथे जोंखौ नाजावो आरो अलरेडि नाजावखाबाय। जोंनि बांसिन मानसिफ्रा दिनै माबा मोनसे गाज्रि फाप मावनायखाय नोरोक रायजोआव थांदों, बेबायदि नङा। नाथाय बांसिन मानसिफ्रा दिनै बे प्रकृत बायक' मा बायक', इसोरा जे जेसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों जोंखौ अराय समनि थाखाय धोरोमिया खालामबाय, बे बाथ्राखौनो जों फोथाया। बे बाथ्राखौ फोथायैनि थाखायसो जोङो दिनै नोरोक रायजोआव थांगासिनो दङ। बेनिखायनो फंबाय बिनानावमोन, जुदि जों बायग्लिनाय गोसोखौ मोनाखैबा इसोरनि सिगाङाव दिनै आर'ज गाबनि, अनुग्रह बिनो, इसोर बे फापनि निमाहानि बाथ्राखौ आंखौ बुजिहो। आं जदिअ 30 बोसोर, 40 बोसोर, 50 बोसोर आं ख्रिस्टिय जिबन खुंबाय, नाथाय आं दिनैबो फापनि बाथ्रा निमाहानि बाथ्राखौ आं बुजि मोनाखै इसोर। आं सालभेसन मोननो मा खालामनांगोन इसोर? आंखौ बुजिहो, आंनि सिगाङावहाय बेबायदि फोसावगिरिफोरखौ लाबो। नाथाय दुखुनांथाव दिनै गोबां गिर्जाफोराव फापनि निमाहानि टपिकआ इन्टारेस्टिं टपिक नंला। जों 100 बोसोर जाबाय जुबुलि खुंदों, 150 बोसोर जाबाय जुबुलि खुंदों, 120 बोसोर जाबाय जुबुलि खुंदों। जुबुलियाव दामदों, देदों, मोसादों, मुसुरदों, नंगौ बे गासैबो मोजां, रंजानो नांगौ। नाथाय बिनि गेजेराव जों फापनि निमाहानि बिसय इसोरनि पबित्रतानि टपिकखौ जों रायज्लायाखैबा जों बाइबेलनि बाथ्राखौनो रायज्लायनाय जायाखै। मार्टिन लुथारा दिनै मा बुंदों? जों बाइबेलखौ सेबोबा मा जिसु ख्रिस्ट'नि थैया गगोन बेबायदि बुंदों। मोनफा मोनफा बाइबेलनि बाइक सिङावहाय जिसु ख्रिस्ट'नि थैया हाबना दङ। नंमारगौ, आङो फोथायदों इसोरा जोंनि मेगनखौ खेवगोन आरो जि मेगना सैतानजों दिनै फांथेजानाय ब्लाइन्डफोर बायदि जोङो बे मेगना गेवनानै इसोरनि अनुग्रह, इसोरनि धोरोमिया राइटियासनेस, पबित्रतानि बाथ्राखौ जों बुजि मोनजोबगोन होननानै। आंबो मोनसे समाव ब्लाइन्डमोन आरो गावखौनो गाव मोजां ख्रिस्टियान, मोजां सुबुं आरो जेरैहायब्लाबो खना फारसेथिं आङो इसोरनि गोसो सिङावहाय जायगा मोनगोन आरो जेने तेने ताने तुनेब्लाबो सोरगो रायजोआव थांगोन बेबायदि आं सानोसोमोन। नाथाय गोसो सिङाव गिनायखौ आङो लानानै खुङोमोन। नाथाय 2019 मायथाइयाव जेब्ला आं बे बाथ्राखौ बुजिबाय आरो फोथायनो हाबाय जे आं गावनो गाव माबा मोनसे मोजां मावनानै सोरगो रायजोआव थांनो हाया। इसोरा जि कालबारि क्रुसाव गावनि बिसाज्लाखौ बुलि होबाय, बे बुलि होनाय खामानिनि सायावसो कमप्लिटेड खामानियावसो आं फोथायोब्ला आंनि गनाया दङ। बाथ्राखौ फोथायनायनि उनाव आंनि गोसोआव गोबां रंजानाय फैबाय। आं दिनै गोबां थेंकफुल जिबन खुङो। नंगौ, आं दिनैबो मिस्टेकफोर खालामो, गाज्रि साननायफोर दङ, नाथाय गाज्रि खामानि मावफ्लांबा फाप मावफ्लांबा आं मा सानो? अ इसोर थेंकफुल, आं दिनैबो गाज्रि खामानिल' मावो, फापल' मावफ्लाङो, आं फाप मावबा थानो हाया इसोर। नाथाय बेबायदि अजयग' आनकुवालिफाइड मानसिखौ नोङो धोरोमिया बुंबाय, गोथार बुंबाय आफा, माबायदि थेंकफुल गोसोजों जिउ खुंनो हायो? नाथाय मानसिनि गोसो सिङाव दिनै फाप दङब्ला फापजों गिलिर बिबान बाननायसो जोङो जिउ खुंबाय थागोन। नाथाय आंनि जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ अलरेडि थैबाय, नङासै? मोनसे आसरित बाथ्रा। जों आसा खालामदों इयुनावबो इसोरा जोंनो बेबायदि मोजां समफोरखौ होगोन। आरो नोंथाङा जुदि पार्सनेल लेभेलाव आंजों रायज्लायनो एबा फेल'शिप लाज्लायनो एबा आंनि सालभेसन टेस्टिमेन्टखौ खोनानो नोंथाङा इচ্ছা खालामोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। इसोरा बे समखौ जोंनो होनायनि थाखाय इसोरखौ हामबाय होनदों।